सिङाव थानाय सरासनस्रा इउनाइटेड क्लाबा ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनायनि फारसे जौगाखांहोनायनि थांखि आरो नोजोरजों 18 साननि हाबाफारि लानानै जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायबाय। बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादों बिजनी नोगोर आफादनि मासिगिरि गुनेश्वर गयारी, इउपिपिएल दोलोनि अर्गेनाइजिं सेक्रेटारि फनेन बर', सबाइझार ब्लक टिसिएलसिसिनि मासिगिरि सतीश मुसाहारि, बिजनी दख'रा एबसुनि बिबुंथिगिरि ध्रुव गयारी, बर'बाजार दालाइ एबसुनि आफादगिरि केजें नार्जारी, ओनसोलनि फोरोंगिरि आरो सानसुमै बिथांमोन। बे समाव सरासनस्रा इउनाइटेड क्लाबनि मासिगिरिया मोगथां बर'नि सोंथियाव मा बुङो मिथिना लानि फै। जोङो बेवहाय जोंनि बिजनी हालामनि बर'बाजार खोन्दोनि सरासनस्रा गामियाव जोंहा जोंनि बिजनी हालाम नायबा जोंनि बे सरासनस्रा गामियाव जोङो जोंनि माखासे जाखांबोनाय उन्दै उन्दै फरायसाफोरखौ लानानै जोङो जिहेतु दानि दिनाव सारा बुहुमावनो गेलेनाय आयदाया मस्थ' गोनांथि जाफैबाय। दा बे हाबाफारिखौ साननानैनो बिदि बायदिसिना सान्थौखौ लानानै जोङो बे जोंनि सरासनस्रा इउनाइटेड क्लाबनि गेजेरजों जोङो जोंनि सरासनस्रा गामियाव जोङो प्राइज मानि प्लास ट्रफि माखासे टीमखौ लानानै जोङो गेलेहोलायनायनि थांखिखौ सानदों आरो जोंनि जाखांबोनाय जिथुनाखि उन्दै उन्दै फरायसाफोर जोङो बेखौ इयुनाव जोंनि बे गामिनिफ्राय बा नायबा जोंनि हालामनिफ्राय जोङो साफा साफा गेलेनाय आयदायाव गोरों गोरा एबा राखा रुखा सोलोंनायनि गेजेरजों जानो हागोन बेखौ मिजिंथिनाय जादों। प्राइज हिसाबै जोंहा चेम्पियन जिथुनाखि टीम बे चेम्पियन टीमनो जोङो 10,000 प्राइज मानि प्लास जोंहा गंसे ट्रफि होनाय जादों आरो जिथुनाखि रानार्स आप टीम बे रानार्स आप टीमनो जोङो 7,000 प्राइज मानि प्लास गंसे ट्रफि बेखौ होनाय जादों आरो लोगोसेनो जोंहा साबसिन गेलेगिरिनो जोङो 1,000 प्राइज मानि प्लास गंसे ट्रफि होनो जादों। डनेट माने जोंहा बेबायदिनो जोङो जोंनि ओनसोलनि बा जोंनि गामिनि माखासे सार्भिस हल्डार बा एक्स मेनखौ लानानै जोङो नैबे खेला सामलायनायाव जोंहा प्राइज मानिखौ जोङो सासे एक्स आर्मिनिफ्राय जोङो 10,000 मोननाय जादों आरो सासे रिटायारमेन्ट एक्स आर्मिनिफ्राय जोङो ट्रफिखौ मोननाय जादों। लोगोसेनो जोंहा नैबे जिथुनाखि रानार्स आप टीमनि 7,000 प्राइज मानि बेखौ जोङो जोंनि गामिनिनो सासे प्रग्राम अफिसार डिस्ट्रिक्ट प्रग्राम अफिसार बेनिफ्राय मोननो हादों आरो लोगोसेनो जोंनि नैबे रानार्स आपनि जिथुनाखि ट्रफि बेखौ जोङो सासे एक्जिस्टिं आर्मिनिफ्राय मोननो हादों। लोगोसेनो जोंहा जिथुनाखि चेम्पियन जोङो साबसिन गेलेगिरिनो जोङो सासे एक्स टिचार नायबा आङो नैबे खेला सामलायनायनि आफादगिरि हिसाबै 1,000 प्राइज मानि प्लास ट्रफि गंसे होनाय जादों आरोखि। आफादगिरि हिसाबै नोंथाङा जे डनेट खालामग्राफोरखौ साबायखर बावनो सानदों। बेथ' स्वाभाबिक जाखानांगोन। आङो सासे खेला सामलायनायनि आफादगिरि हिसाबै जाय बिथांमोना जोंनो नैबे गेलेनाय बादायलायनायाव जोंनो प्राइज मानि प्लास ट्रफि जोंनो डनेट खालामबाय बिथांमोननो जोङो रोजा रोजा साबायखर जासिबाय। लोगोसेनो बिथांमोननि जिथुनाखि इयुन एक्स जानायनि उनावबो जोङो संसार जानाय बेखौ मोजांखौ हास्थायगोन आरो जोङो जिथुनाखि जोंनि गेलेनाय आयदायाव जिथुनाखि बादाय होलायनाय बिनि गेजेरजों जोंनि उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जौगाखांहोनो हागोन बा सोलोंहोनो हागोन जों बेखौ मिजिंथिनाय जादों। बेवहाय गासै 30टा टीमा बाहागो लादों। दा जों बेखौ 18 साननि गेजेराव बा 18 दिननि गेजेराव जोङो गेलेहोनायनि गेजेरजों जोङो खेलाखौ खुंफुंगोन आरो।